जिउआव ना नों मोनसेल' गोरोन्थि मावनांगौ मानसिफोरा गासिबो बावलांजोबगोन जे नोङो बेसे मोजांमोन। मानसियाथ' गारनानै थाङो नाथाय बिनि मेसेज बिनि रायलायनाय आरो बिनि फिलिंस नैबे बिखायाव थालाङो। आजिखालि ना सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनना गिदिर गिदिर सिमां नुना जेबो लाब गैला, मानोना बयबो मालायनि फिलिंसजोंसो गेलेग्रा गोजा। आंना खायसे मानसिखौ हमनानै मोना मानो एथ'ग्राब दुगा जायो। मानसिनि जिउसो दिनै दं गाबोननो गैया, अब्ला दुगा देखायनानैलाय माथो लाब। नोंनिफ्राय सोरबा गोजान जालांनो नाजादोंब्ला बेखौ नोङो माब्लाबाबो दालाखि, मानोना बिहा नोंनिफ्राय गोजान जालांनो थाखाय थांखि लाखाबाय। बे सानसे नङा सानसे नोंनि जिउनिफ्राय गोजान जालांखागोन। नों सानबेसे बिदि हमथाना लाखिबाय थानो?